मुसलपुराव गाबोन फालिगोन 24थि बड'लेण्ड सान। गाबोन 10 फेब्रुवारि बिटिसि गोरोबथा सान एबा बड'लेण्ड सान। बिटिसि ओनसोलजों लोगोसे आसामनि दाब दाब जिल्ला एबा थावनिफोराव बड'लेण्ड सान एबा बिटिसि गोरोबथा सानखौ बिटिसि सरकारा गाजा गोमजायै फालिनो थांखि लादों। बेबादिनो बाक्सानि सदर मुसलपुर खाथि बाथौफुरियावबो सानसेनि मेहेरगोनां बायदि हाबाफारिजों मुसलपुर ब्लक बिपिएफनि बानजायनायाव फालिनो लादों बड'लेण्ड सान एबा बिटिसि गोरोबथा सान। बे फालिथायनि हाबाफारिया गाबोन फुंनि 5 रिंगा 30 मिनिटनिफ्राय जागायगोन। फुंनि 8 रिंगा 30 मिनिटआव फालिथायनि गोथार फिरफिलाखौ बिरहोगोन बिटिसि आयेन आफादनि लेङाइ बुंथिगिरि बिजितगोरा नार्जारिया। बे फालिथायनि हाबाफारि बादियै गेलेमु, थुनलाइयारि बादायलायनायजों लोगोसे हारिमु दिन्थिफुंनाय जागोन। 12 रिंगायाव फालिथायनि गेवलां मेल। बे हाबाफारियाव हारि, दोहोरोम, राव बासियालासे बयखौबो बानजाय आफादा लैहोर लैहोर फैनानै हाबाफारिखौ जाफुंसार होनो रायजो राजाफोरखौ बयखौबो खावलायहरदों। बिटिसिनि एकर्डे जोङो मुसलपुर जिल्ला बिपिएफ कमिटि हिसाबै गाजा गोमजायै खुंनो आखायाव लादों। आरो गाबोन फुंनि 5 बाजि 30 मिनिटनि लोगो लोगो जोङो मा होनोमोनलाय, रेस, बे माराथन रेसखौ जोङो आराम्भ खालामगोन। आरो बिनि उनावनो जोङो बिभिन्न इभेन्टसआव गुबै माने बिभिन्न इभेन्टसआव खेला, माने खेला जागोन, गेलेगोन। आरो बिनिफ्राय जोङो 8 बाजियाव उपेन्द्रनाथ ब्रह्मनि माबायाव बिबार माला बावनानै जाखौ जों बरायगोन। आरो लोगोसे गतै मार्टियार्सफोरखौ जोङो बै दिनखालि जोङो बिथांमोननि सनमाननि थाखाय जों बिथांमोननो जों बावगोन। बेबायदिनो जों माखासे हाबाफारि लादों। आरो बिनि अनगायैबो जोङो 8 बाजि 30 मिनिटनिफ्राय जों माखासे खेला धुला गेलेगोन ओरैगोन। आरो लोगोसे 8 बाजि 30 मिनिटआवनो जोङो 30 मिनिट मोनना फ्लेग हइस्ट खालामगोन। बे जाबाय नेसनेल फ्लेग। आरो बेखौ हइस्ट खालामगोन जोंनिया सोरमोन लायो, बिजित गोरा नार्जारि, बिथाङा जाहैबाय बिटिसि नि deputy chief speaker, sorry, deputy speaker, बिथाङा फ्लेगखौ हइस्ट खालामगोन। आरो बेबायदिनो जोङो दसे उनाव, बिनि दसे उनावनो जोंहा मार्टियार हमेज खालामगोन, जोंहा मानगोनां मनेस्वर ब्रह्म सार, बिथाङा खालामगोन। आरो बिदिनो जोङो गुबुन गुबुन माखासे बिबानफारि दङ आरो बे बिबानफारिखौ जों क्रमान्वयै जों मावलांबाय थागोन बिदिनो। आरो जोङो 11:30 बाजियाव, 11था 30 मिनिटआव जोङो मा होनो मुकलि सभा जों बेवहाय जथुमगोन। आरो बेवहाय जोंहा माखासे गेस्ट लिंहरनाय दङ। आरो बिदिनो जोंना माखासे सेन्ट्रेल लेभेलनि पिएमबि बडि, सिडब्लिउसि आरो बिदिनो गुबुन गुबुन ग्रुपनिफ्राय जों माखासे लिंहरदों, जेरै आसाम साहित्य सभानिफ्राय लिंहरदों, बर' साहित्य सभानिफ्राय लिंहरदों। आरो बिदिनो आसाम स्टुडेन्ट इउनियन अर्थात आसु आरो लोगोसे बड' स्टुडेन्ट इउनियन आबसु, बिदिनिफ्राय जों माखासे कर्मिफोर लिंहरदों। बे माबायाव मुकलि सभायाव बिथांमोना जफागोन आरो जोंजों रायज्लायगोन, सावरायगोन, माखासे बिथिङावनो बिथाङा सावरायलायगोन। बिदिनो जों माखासे गिदिर गिदिर प्रग्राम आखायाव लादों। आरो बेबायदिनो जोङो 10 तारिखनि प्रग्रामखौ मोनाजासे जोङो सम्पुर्न भाबै माखासे प्रग्रामखौ लानानै जोङो फालिनो आखायाव लानाय जादों। रायजो राजाखौ मा खावलायनो सानो? जों रायजो राजाफोरखौ खावलायगोन जे 10 तारिखनि दिना गासैबो जाहाथे लैहोर लैहोर फैनानै बे गासैबो प्रग्रामाव बिथांमोना बाहागो लायो। जोंनिया 5:30 बाजिनिफ्रायनो प्रग्रामा दङ। बिनि बादैबो बिथांमोना जिये नहक मुकलि सभायाव नुजाफैनानै माने गाजा गोमजायै नुजाफैनांगौ। आरो लोगोसे जोङो मुसलपुर जिल्ला बिपिएफ कमिटिनि सिङाव मोनब्रै ब्लक कमिटि दं। बे मोनब्रै ब्लक कमिटि दायो बागानपारा, दिहिरा, मुसलपुरा, कख्लाबारि। बे मोनब्रै ब्लक कमिटिनि गासैबो कर्मिफ्रा फैनानै बेवहाय गाजा गोमजायै बाहागो लागोन, गेलेगोन, खेला धुला गेलेगोन ओरैगोन। बिदिनो बिथांमोना बेवहाय जानाय लोंनायबो मोनसे माबा लादों, ब्लक वाइजै बेखौ जों बेबस्था खालामना होदों। बेबायदिनो बिथांमोना जोंनो सहजग खालामगोन।